नैबे गैला नामा राजु मूर्ख नामा नोङो जाम्बा राजु सासेल' देरहाना मूर्ख राजु नार्जारि साला मोसौ गियान गोरान लोंनानै जेबो खर' गैला नामा नोङो मूर्ख राजु नार्जारि UPPL नि सासे नेता बा सेक्रेटारि जोंहा राजु नार्जारिखौ जन खारजिया बेफोरबायदि बाथ्रा बुंदों रायजोफोर स' नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय आंनि टपिकखौ आं गोलाव खालामाजासे जन खारजिया दिनै राजु नार्जारिखौ मूर्ख जाम्बा गियान लोंनानै खर' गैला नामा सोरबा सासे देरहाबानोखि BTC नि चिफ जाहैनो हागोन बे बाथ्राखौ बुंदों अब्ला नोंथांमोना नायलांदो स' आं स्क्रिनाव होबाय बयखौबो खुलुमनाय जासिहरनाय थाग्रोबाय सिगां आं दिनै मोनसे भिडिअ लाबोनाया जाहैबाय मैया जे आङो ससियेल मिडियानिफ्राय आं मोनसे भिडिअ नुदोंमोन जोंना राजुदानि UPPL नि जेनेरेल सेक्रेटारि दा बिथाङा बुंदोंमोन जे एनि हाउ UPPL आ सासेल' देरहायोबाबो गावसिनानो सरकार दागोन नैबे गैला नामा राजुना मूर्ख नामा नोङो जाम्बा राजु सासेल' देरहानानै मा हिसाबै चिफ जाहैगोन नोंसिनियालाय जाम्बा एसे रायलायोबा बयजोंबो एसे रिसपेक्ट होजानाय आरो कमन सेन्स थानाय माखासे खोथाफोरखौ रायलायनांगौ अबे फाग्लायाव सासेल' देरहानानै नोंसिनिफ्राय चिफ जाहैनांगौ जाखो नोंसिना बहा सरकार दाहैनांगौ जाखो बहाबा माबा मा होनोमोनलाय सोरबाफोर बे गोरान लोंनानै माबा ना बाथोनजों सोलालाबायनानै बहाबा बे बस्थायाव जिरायनानै रायलायनाय बादि मोनखोनामाखो जाथि दैदेनलांनांगौआ सासन खालामलांनांगौआ बर' हारिखौ दैदेनलांनांगौआ दिनै जे जाहा थाहा खालामजागासिनो आलाय सिलाय बर' जाथिफ्रा मा सासे देरहाबानो माबा दागोन सरकार दागोन मा खोथा जाखो बे राजु जाम्बा जाबाय नामा आं पलिटिकेलि आं जेबो रायलायथ'ला खिन्थु आं नोंनि रायलायनायनि सायाव बे खोथाखौ आं बुंनाय जाबाय रायलायोबा जाहाथे जाथिनि माखासे देहायाव नांनाय एसे साननो हानाय माखासे बुस्थुफोरखौ रायलाय राजु बेबादि नंबां जाबां जाम्बा थांसि जानाय बेबायदि बखिलाबायनायफोरखौ गार मिथिबायना बांद्राय बेबायदि एक्सेप्ट खालामजाथावि मूर्ख बायदि जाम्बा बायदि माखासे खोथाफोरखौ रायलायनायफोरखौ गार गोजोन्थों रायजोफोर आरो बिनि सायाव नोंसोरो मा सानो रायजोफ्रा कमेन्ट बक्सआव कमेन्ट सेक्सनाव हरनानै हो थैंक यू दिनै BPF आ भाङा सिङा फानग्रासो जाबाय हाथाय हाथाय बे माइक सा लानानै गिदिंनायखौ नुवाखै नोंसोरो जोंनाव दाख्लै माबायाव खैला मैला बाजाराव थांनानै बेबायदिनो 10-15 जनसो सेंग्राफ्रा माइक लानानै लेक्सार होदों मा बियो गाथि बिस माथा बिस फेट बिस होनानै मुलि फाना होनबा बेबायदि लेक्सार होदों बे हाथाय बेखौलाय भाङा सिङा हो आरो जायफ्रा बेफोरबायदि खामानि मावगासिनो दङ बिसोरो गैथारला एकदम हरिक माल जाथारबाय बिसोर